खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ नै दिनै फुङाव आं दासो दुगैखांबाय खर'बो सुदो दिनै तो दुगैखांनानै खामानि मावखांनानै दा फुंनि मा नास्ता जागोन बिदि सानदों तो सानबाय आङो माबा मोनसेथ' बानायनांगोन जानांगोन उखैनायखौथ' सुफुंनांगोन नङा होमबा लोगोफोर तो बिनि थाखायनो आं दिनै मोनसे नास्ता बानायनो नागिरदों आं मा नास्ता बानायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो तो बिदिब्ला लोगोफोर आं मा नास्ता बानायो नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर नै दा आङो बेवहाय दैखौ होना लानि ओमफ्राय बिनि उनाव मा रुगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आं गेसखौ जलायनानै आं थाब जाथो होननानै दैखौ एसे फुदुंनानै लाखादो लोगोफोर नै आं बेवहाय दै होबाय दा बे दैया गुदुयोब्ला आङो पास्टाखौ होगोन नै लोगोफोर आंनि नास्ताया नै नोंथांमोननो खोन्थाबाय नै बेखौनो बानायगोन आं बेयाव नोंथांमोननो खिन्थानि पास्टाया डिजाइना बेलेग बेलेग आलादा आलादाबो दङ नै बेवहाय मोननै डिजाइन दङ नै बेबायदि आं बेबायदिखौ बांद्राय मोजां मोना आरो जदि बेबायदिखौ खालामोब्ला नोंथांमोना बेबायदिखौल' लानानै फै साइजखौ आरो जदि बेबायदिखौ लाबोयोब्ला बेबायदिखौ लाबो मानोना रुनाय समाव मा जायो लोगो नोंथांमोन बेयो एसे रुइनायाव एसे गोबाव नांगौ जायो आरो बेयो थाब रुइयो बेबायदियाव बेखौ रुनायावहाय रुइहोनायसिम बेयो गेब्लेनायबो चान्स थायो बिनि थाखायनो पास्टाया माने पास्टाखौ बानायोब्ला मोनसे साइजनि जायोब्ला मोजां जायो आरो लोगोफोर दैया गुदुबाय बे दै गुदुनायाव आं होनोसै पास्टाखौ पास्टाया गुदुयोब्ला एसे बेबायदि एरनानै होदे लोगोफोर गेजेर गेजेर नङाबा सिथाबो बिदि एरना दा बेयो रुइगौमानि गुरै जागौमानि आङो पियासखौ हानानै लानोसै लोगोफोर नै दा बेवहाय 6टा पियास लादों लोगोफोर नै बेदि साइजनि गिदिर साइजनि 6टा पियास लादों दा आं बे पियासखौ पास्टाया रुइगौमानि आं हानोसै आरो रुइगौमानि आङो हाना लानोसै पियासखौ आङो दायो हाजोबना लाबाय आं एसे आलु गोसाखौसो मोजां मोनो नालाय आलुनायखौसो मोजां मोनो नालाय लोगो नोंथांमोन नै बिनि थाखाय थाइब्रै बानलुबो लाबाय आङो दा आं बानलु फानलु आरो माबाखौ सुनानै लानोसै पियासखौ आङो हानानै लानोसै नै दा आङो पियासखौ हानानै लाबाय आरो बानलुखौबो आं गिदिर साइजआवसो हादों फिसा फिसा हायाखैसै सोरबा फिसा फिसाबो हाजायो पियासखौबो फिसा फिसा हाजायो आंनिया गिदिर हानानै लाबाय आं दाया नै पास्टाखौ एरनानै होदो पास्टाया रुइदु रुइया माबायदि मिथिगोन दा बेखौ नोंथांमोना रुइदु रुइया माबानानै नायनो हागोन नै साखु फिसाजों एसे बेबायदि माने हानानै नायबानो जाबाय नै दा पास्टाया बिराद मोजां रुइबाय आंनिया नै हायोब्ला मिन्थियो गुदुफावो बासोना फिसाना एसे गुदुफावदो ओंखाय अरनि माबाखौ फिसा होबानो जायो एसे नांबावगौ एसे नांबावगौ बेबायदि हानानै जुदि आराम गुरै रुइयो होमब्लानो पास्टाया रुइबाय होननानै मिन्थियो लोगोफोर तो बेबायदि खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना दा नै आराम रुइलांबाय थादो आरामसे रुइबाय बे बेखौ रुइगौमानि आं थावा दुंथों आं मोनसे साराय जाननानै होनि बे मोनसे गेसथिं आङो स्टभखौ जाननानै साराय मोनसे जाननानै होबाय आं बेवहाय पास्टाखौ एवगोननि थाखाय आं बे सारायखौ जानबाय बे दुंबाय थाथोंसै नै आंनिया पास्टायाबो जानोसैनो रेडि आराम रुइबायानो होनजायो सोरबा सोरबि पास्टाखौ रुयोब्ला
घिबो होना होयो बे रुनाय समाव आरो मा बुङो जानाय थावबो होयो सोरबा रिफाइनबो होयो गथा जायो होननानै नाथाय आं जेबो होआ नै गथा जानाया जाया नोंथांमोनाबो ट्राइ खालामना नायनो हागोन रुना नायनो हागोन नै जेबो गथा जाया बांसिनानो गिनानै गथा जायो होननानै होयो आरो होबाबो होजायो होआबाबो होजाया नाथाय आंना होआ आरो गोलैलांलायलायदों आं बेबायदि होआ नै दा बे सिथाबाखै आरो आरामसे नै रुइदो आराम जादों बे पास्ता बानायनाया आंनि बायदिब्ला खोब माने माबा आरो मा बुङो खम समनि गेजेरावनो बानायनो जानो हानाय मोनसे नास्ता आरो बिमाफोरा फिसाफोरनो फरायसालिफोराव नास्ता बानायनानै हरनो माने सुबिदा जायो आरो थाब थाब गथ'फोरनो नास्ताखौ फरायसालियाव हरनो हायो नै आं बिथिं साराया दुंबाय आरो बेयाव जानाय थावखौबो आं एसे आंना रिफाइन होआ आं जानाय थावखौनो होयो बिनि थाखाय आं जानाय थावखौ होनानै लाबाय एसे आं बेवहाय सामब्रामखौ एसे गुदुं खालामनानै लागोन गुदुं खालामना लानायनि उनाव आं बे पास्ताखौ थिखांनानै होगोन नै आंना पास्ताया आराम रुइथारबाय आं फाइनालि एबार थिखांथारनोसै पास्ताखौ नै नोंथांमोनाबो बेबायदि खालामनानै नाय गुदुं दांनो हाया नालाय बेनिखायनो बे साकुजों ओरै हानानै नायदों आरो ना लोगोफोर नै बिराद मोजां रुइबाय दा आङो बेखौ गेसखौ बन्द खालामबाय आरो बिथिंगालैनो आंनि सारायनि थावाबो दुंबाय थाथोंसै आरो आं बे पास्ताखौ दैनिफ्राय बोखांनांगोन दैनिफ्राय बोखांनासो होनो नांगोन बिनि थाखाय दैखौ फसरनो थाखाय आङो लाबोबाय नै आं मोनसे बासोनाव दैखौ फसरनोसै आरामसे बिदि खालामनानै लाबाय आङो बिदि अखा हासिगोन दासान्दि अखा हागासिनो दङ गोसोम जाबोजोब्बाय अखा हायै हायै जायगाफ्रा गाज्रि लेथ्रा जालांजोब्बाय सानसे सानाव दुंना होनानै मोनायाव हाब्लाबो एसे मोजां जागौमोन आं दा पास्ताखौ बिदि खालामनानै लाबाय आं दैनिफ्रायनो बोखांबाय नालाय नै गेब्लेया बिराद आराम जादों नोंथांमोना नुदोंना नै स्र' स्र' दा नै आंनि बिथिं थावा दा आङो बेखौ सारायखौ दुंबाय नालाय आं पियासखौ एसे होनानै लाग्रोनोसै आं जेबो मस्ला मस्लि होलिया दा एवनाय समाव दा थिखांनाय समावसो होसिगोन नै पियासा मोजां हाजायासै आं पियास जानानै मोजां मोनो बिनि थाखाय आं पियासखौनो पास्तायाव एसे बुरजायैनो होबाय पियास एसे बुरजा होनानै बानायोब्ला मोजां जायो ओरैनो आलादा बे मा बुङो मैगं थाइगं गलायनानै जुदि सङोब्ला बा लेस्रा गाजर टमेट' बेफोरखौ होनानै सङोब्ला पियास एसेबां बुरजा होआबाबो जायो खालि आंनिया दा पियासल' होगोन नालाय आं बिनि थाखाय आंनि सिखायाव गथाखौ मोनसे सामब्रामखौ मोनसे हानो बावदों थालांदों माने होजायो आरो बिनि थाखाय बे मैगंफोरखौ होजायो आं दा बेफोरखौ जेबो होआ पियासजोंनो आं पास्ताखौ बिराद मोजां मोनो जानो बिनि थाखाय आं पियासजोंनो बानायगोन आरो बांद्राय मस्ला होआ पास्तानिबो मस्ला दङ नोंथांमोना जुदि बानायोब्ला दखानाव मोनगोन पास्तानि मस्लाखौ बायना ला आं पास्तानि मस्लाखौ होना जाथ'लिया दायो आं गाव न'आवनो लं इलाइसि जालुक जिरा पाँचफोरन दालचिनि बायदिसिना मस्ला गोरान बायनानै आं गावनो एवनानै गुन्दै बानायना दोननाय दंखायो आं बेखौनो जाबा खांनोसै समाव एसे होगोन आरो नोंथांमोना जुदि मस्ला बांद्राय मोजां मोनोथ' नोंथांमोना होजागोन आरो भेजिटेबोलफोरखौ होयोब्लाबो होजागोन दा सामब्रामखौ जाबायदि एवदों बेबायदियैनो नोंथांमोना एवनानै रबनानै माने रुइहोनानै ला रबहोनानै आरामसे
इनिफ्राय होबानो जाबाय नोंथांमोना पास्टाखौबो मोजांनो दा बोरै होयो नै जेनेबा हमनानै ला नोंथांमोना बेखौ गाजर माबा माबि दङ होनना सान आरो खिन्थु बेयाव आं जाबायदि होगोन बेबायदिनो संजागोन आरो गाजरफोरजोंबो बा टमेट'फोरजोंबो दा आंनिया सामब्रामजोंनो संगोन नालाय सामब्रामजोंनो बानायनानै देखायनोसै आरो जानोसैबो आं एसे हालदै होनोसै कालार फैनो थाखाय नै हालदै एसे होगोन आरो आं कालार फैनो थाखाय नै पियासा माने एसे गोजा जारोमरोम जाबाय दा बिदि गोजा जारोमरोम जायोब्ला पास्टाखौ होबानो जाबाय नोंथांमोना ओरै पास्टाखौ होनाय माने सिथाबा गिनो नाङा नोंथांमोना माने थाव होआब्लासैनोब्लाबो रुबानो जाबाय नै सिथाबा नोंथांमोना नुगासिनो न जेबो सिथाबा लोगोफोर नै आं दा एसे माबा खालामबायथ' दा आं संख्रि होनोसै आं संख्रिखौ एसे उनावसो होयो दा होनोसै आरो संख्रि संख्रिखौ नांगौ जखानि होबानो जाबाय बिनि उनाव नोंथांमोना एरबाय था सिथाबगोन नङाबा नै दा सिथाबाखै बिराद आराम सिथाबा बिरादनो मोजां एवनोबो मोजां जानोबो मोजां अमा बिबु बायदि मोनो लोगोफोर आं जानो बिराद मोजां मोनो पास्टा नै दानिया आंना पास्टाया रेडि जाबाय मोजां जाबाय नै एसे खामफ्राम एवनांगौ सिथाबाखैबो मायाखैबो नै बिराद मोजां आरो लोगोफोर जाजोब्बाय नै आं जाजोब्बाय नोंथांमोना आंनि पास्टा बानायनानै संनायखौ बोरै मोनखो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट होदो आरो आंनि चेनेलाव नोंथांमोना जुदि सोरबाफोर गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आंनि भिडिअफोरखौ साबस्क्राइब खालामना लायोब्ला नोंथांमोननिसिम थाबनो सहैगोन आरो आंनि गोदान भिडिअफोरा थ' लोगोफोर बिदिब्ला आं दिनै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों